बोराइजो ट्रेक्टर मालिकजोंनो नाबाय आरोना से हाजिरा लिंहरनायमोन दालाय माथो दसेनो हाबाय गासैयो मनबैसे जागोन लोगोफोरनै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरो लोगोफोर नै आङो दिनै नोंथांमोनखौ अमा आदार रुनायनिफ्रायनो स्रायै बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर मानो होनबाथाय खामानिया बेनो आरो सानफ्रामबो खामानिया बेनो सानफ्रामबो माने अमा आदार रुनाय अमा आबाद खालामनाय बिदिनो आरोना लोगोफोर जों आरो माथो मावबावनो अमा दाउ लानानैनो जानानैनो संसारखौ दालांनांसिगोन आरोना लोगोफोर उफाय गैया आरोना ओमफ्राय आङो बिदिनो माने रायलायनो बानानै फुङावनो भइसखौनो सोनाय जाबाय आरोना नोंथांमोना नायहोलां बिराद मोजां मोजां सजना बायना लाबाय नै लोगोफोर न' खाथिनिफ्राय ताजा ताजानो दासो खागोदानथार ओमफ्राय आधा केजि लाखिबाय आरोना लोगोफोर आधा केजियाव माने 40 थाखानो आरोना जोंनिथिं नोंथांमोननिथिं मा बेसे बेसे दाम लोगोफोर केजिसेयाव ओमफ्राय जोंनिथिं माने 40 थाखा आरो नै 80 थाखा आरो केजि ओमफ्राय आधा केजियाव 40 थाखा जाहैबाय ओमफ्राय माजों संनाय जायो एसे लेमना लाग्रोनोसै र' बे ताजा ताजाखाहाय मुलि होयै मैगं आरोना इफोरखौसो जानांगौ मुलि होयै मैगं माने मुलिबो होनो हाया गोजौआवसो थायनाय फिथाइ नालाय ओमफ्राय दुन्दियाबो मोदोमना गैला आंना साइनिसासो बारा जालायलांसै लोगोफोर गगायासो मोनस्रोहां जागासिनो नाथेहां सानफ्रामबो माने मोदोमबाय थायो आरोना नायागौ मानि जेब्ला नागोन स्र' जागोन होमब्लासो मोदोमनाया गैला जागोन आरोना मोदोमना साइनिसा बारा जालायलांबाय आंना लोगोफोर ओमफ्राय आङो सजनाजों दालिजोंनो संनोसै आरोना बेसेबा गोबाव जाबायमोन सजनाजों दालि जाफेरिया ओमफ्राय माने सजनाखौबो आङो जायाखैमोन आरोना लोगोफोर ओंखारजेननायनिफ्रायनो दिनैसो फार्स्ट टाइम जानोसै आरोना ओमफ्राय बेखौ माने एवफ्रामनानै मोजाङै बोखांना दोननोसै ओमफ्राय दालिखौ फोमोनना लानोसै आरोना निरामिसावलाय बेफोरखौनो जासाबनोसै आरोना लोगोफोर जि मोजां मोनखाबाय आरोना नै लोगोफोर मामानि दालिया ओमफ्राय मामानि दालिजों सजना दिनै ओरैबायसा निरामिसबाबो ओरैबायसा टेस्टि होनना सानना लाबाय आरोना लोगोफोर नै आङो सजनाखौ मोजां एवफ्रामना लाखादोंमोन आरोना आं गोरलैखौल' होदो लोगोफोर सजनाखौ बोरायखौ भाजा जानोसै ओमफ्राय गोरलैखौ एसे थबस्र' हास'नानै होबाय आरोना जि मोजां मोनखादो नै दालियाबो होनबाय नै लोगोफोर दालिजों सजनाजों जि बरिया टेस्टि नुखाबाय आरोना लोगोफोर नै धुङाजोंनो बोरैबा नुलायलांबायहाय लोगोफोर नै जि बरिया मोनबाय सजनाखौनो ओंख्रियावबो होबाय लोगोफोर दालियावबो ओमफ्राय आरो आङो भाजाबो एवबावनोसै आरोना दिनैसो जानाय नालाय लोगोफोर जाब्रा जाथारनोसै आरोना ओमफ्राय ओजोंहाय थावाबो दुंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आलुजों सजनाजों माबा खालामनोसै आरोना लाब्रा खालामनोसै एसे आलुखौ नादब होनोसै आरोना लोगोफोर पियासाबो जि गिदिरखामोन नै दरसेयैनो जि खुरैसे गाहाम जाखाबाय नै गोसोखांलायबायहाय लोगोफोर साहाखौनो नै अखा दोमैलुलुजों ओंखाम संहोलां साहा लोंहोलां आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ओंख्रि मोनथ'यैयावनो साहाखौ खलासे लोंना लाग्रोनोसै आरो गुदुंनो अखा दोमैबाथाय साहायासो ख्लाब गोसोखांबाय थायोहाय लोगोफोर मोनबाय नै लोगोफोर भाजायाबो सजनाजों आलुजों भाजायाबो मोनबाय ओमफ्राय आलुखौ एसे नाफ्रुदाब खालामबाय आं लोगोफोर ओमफ्राय माने दुन्दियाबो गैखाथारा दासान्दि माने लाबनाय गैया ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां मोनबाय आरोना जाखांग्रोमोना लोगोफोर ओमफ्राय माबा दुन्दियाखौ नानो आवगायलायबाय आरोना माने बोथोराबो गाज्रिथार साननैसोआ माने दोनबाय थानोबो हाया ओंखायनो माने दुन्दियाखौ नानो नागिरबाय आरोना लोगोफोर हाजिराबो गैया ट्रेक्टर मालिकजोंनो बोराइजोंनो नाखोसै आरोना हाजिराखौनो आजिखालि माने नागिरबाबो मोनलागै लोगोफोर माथो होनबावनो आरोना उपाय गैया ओमफ्राय दायो नै टिकार होबायानो फै आफा फै आंनि खर'नि जोंसिखौ बोखारफै होननानै बेसे हाजिरा लिंहरनायमोन दालाय माथो दसेनो हाबाय नै हाजोब्बायानो लोगोफोर बोराइजों ट्रेक्टर मालिकजोंनो नाबाय आरोना इखौनो बेसे हाजिरा नागिरदोंमोन बेसे ओंखारखो लोगोफोर नोंथांमोननो देखायनोसै र' आंनि दुन्दियाया खैमन जागोन गासैयो मनबैसे जागोन लोगोफोर नै गासै बस्थासे बस्थानै बस्थाथाम 6 बस्ता ना ओइफोरलाय इफोरखौबो होनांगोन ना फुरा खालामबा 6 बस्ता जागोन ना फुरा खालामबा दा खंख्लाथ' नालाय नै लोगोफोर इफोरबायसा ओंखारदों आरोना दुन्दियाया गोसोम जाबाय आरो कालारा ना बारा जायाखै
बिफाङावनो गोसोम जाखाबायमोन दसेनो नाखांबाय आरो बारा टाइमखौनो लायासै ओइ दसेनो जायोहाय इखौनो मानसिफोरा गियोना फैया फैयाल' होनबायहाय हाजिरा माखाबो गेलेना ओइ बाबा इयाव नाखांनानै दायो लोगोफोर गावनि जिगाबखौनो बबाय आरोना फेनलाना दोननोसै गिसिसो नालाय ओंखायनोथ' माने मा होनो गिसिखौ आरो माबायाव बस्थायाव सोना दोनबाय थानो हायाना ओमफ्राय माबानोसै लामनानै दोननोसै नै लोगोफोर एसे सिदोब सिदोब नालाय ओमफ्राय नैयाव फेनलाना दोननोसै नङाबा गोसोम जाबावगोन आरोबाव जाबाय जासिगोन जाबाय खोमा एसे रोजा होलायगोन माइ लामनाय बायदि गोबा खालामनांगौनो एसे होबाव होमबालाय नोखिजाय एसे होबाव मा एसे खस्थ' बेलाय जानायावबा मोदोमलायनाय ओंख्रि गोथाव खालामलायो मोदोमफ्रुनो ओमफ्राय मावनायावबा मा एसे खस्थ' बेलाय मोजां नङाहाय लोगोफोर दुन्दियानि आबादा नायनाय बेफोरबायसा एसे दांनाय बिलिरनाय फोराननानै दोनबावलायनांगौ एसे खस्थ' अखा मोनबाय नालाय अखा मोनाबाथ' बारा खस्थ' नङामोन अखा मोनाबाबो सान्दुंबाबो माबायाव बस्थायाव जोबनानै दोननो हायानो आरोना फेनलाथारनासो दोननांगौनो नाखांबाबो ओरैबायदि खस्थ'हाय जानायावबा जुथिथार मावना जानाया गोरलै नङा न'खरा बालायलाङो बाराखौबा बाय बाय लोगोफोर समबो गैया नोंथांमोनजों रायलायबाय थानो मावबाय थानोसै आं बाबाबो खारग'आ